हेलौ रायजोफोर नै सरलपारायाव बेरायहैनो नागिरलायबाय दसे जोंना नै रस बिथां दङ गारि सालायग्राया आरो ओरै लबा दं सिबाय थांथारामोन गार्लफ्रेन्डजोंल' थाङो बियो जरजबस्ति थिखोना लाबोबाय माबा जानो नागिरदोंलै नै गेट बानायदों बरिया बिल्डिं लुबाय बेयाव नै लामा बानायगासिनो बरिया जासिगोन लामाया जाजोबबा हल्टुगावनि लामा बै हल्टुगावनि लामाया जासिगोन बरिया नुदों सानखौ नैबे जाहैबाय खेंखाइ बाजार डेभेलप जाबाय बिरादनो दखान जाजोब्बाय गोदान गोदान जोबसै दखानफ्रा गासिबो बिसमुरि नांबाय ओइनो बिसमुरि नैबे गेट जों सिदा थांगोन बे दखानाव मोनसे बुस्थु लागोन र' ओइ थांथ'लानो नायदों नै बिदि नायोबा जा मोजां नुयो नैबे गेटखौ बेनिफ्राय गासिबो फरेस्ट जाजोब्बाय नालाय बुस्थुआ बे दखानफ्रा नै बेनिफ्राय फार्स्ट हाग्रा स्टार्ट जाबाय मथा मथि खिन्थु मैदेर नुबा हामगौ मैदेर नुबा लामाया जिबायदि लामा ना आयै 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 नै लामानि जादानो नंला उदै बिगुर बाज्ल'जोब्बाय सोरबा उदै गाज्रि जानाय मानसिया दाफैखा आरोना खिगुदारि लाला लिला जाजोबगोन गारि सिङावनो जंगल जोबनै जोंना लबा बाया बाहेरायाव थांदोंमोन आयै नै मालाय बन लाबोदों बन बनजोब बन टाउनावबो होयोदां बिसोरो फुं फुङाव नुदलाबायो माथो जेब्ला फिस जाजोबगोन ना लामाया अब्ला देनजा बरिया जागोन माने दसेनि लामा आरोना दा खिन्थु लामाया थिग नङा नालाय दा लामायानो आयौ नै टेक्स लाखिग्रा मैदेर फैयाबानो जाबाय मैदेर नुबा हामगौ टेक्स लाखिग्रा नामा लामायाव टेक्स लायो मैदेरा गारि फिसाजों फैनांगौबा खिन्थु बांसिन खस्थ' मोनगोन आरोना गारि गिदिरबा बारा खस्थ'द्राय जाया हाग्राखौ दाबायदियाव बारा मोजां नुबालाय नुनाया दा रानस्राव जाजोबनाय नालाय गोरानजोब बुस्थुआ खिन्थु जुनारफोरखौ नुनायनि एसे चान्सआ बारा जागोन आरो माने हाग्राया एसे खम जाबाय नालाय नुहुरनो हागौ नै दा टेम्परारि नै बेनिफ्राय ससे फिसनि लामा दंलाय आरोना बेनिफ्राय गैलालाय उदै बिगुर मावदोलाय मोजां नुथारदों नै गेजेराव नैबे बिफाङा बिलाइआ गावलां गावलांथार गुवार गुवारथार बिलाइआ नै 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 बेनि लामाया नै लागाव आयदै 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 नै ओरैबो मा थास' होनोथाय बिदिखौ गुवार गुवारथार दासो दालां बे बिफाङा नै गिदिरथार मोजां मोजां नुयो बेनिफ्राय जालालाय लामाया फुरा एबार मैदेर जोब नै सयथि जाहर जाबाय नुरासै आं मा बुस्थु सानदों नुदोंदां एसे नुसिगोन र' आं नायफिनि आयौ लामा जिआव गुदियाव थोद साला लाखिलै नाय बे हाखराव दंमोन ना आं नायसनाखै मोजाङै नै बेनिफ्राय हाग्रायासो रोजा जाबाय मैदेरखौ आयै एसेयावनो माने सिगांनिफ्राय नुहुराखै डाइरेक्ट हथातखरि नैबेबायदियाव नुनाय जादों नैबेबायदियाव ओमफ्राय माबायदि नुवा नोंथ' खाथियाव नुथारदों हो माबायदिमोन नुवाब्रा आं नुग्राखै आंनि नों होननायखायसो आं नाहरदों मैदेर होननानै थब्लाब्ला नुखादों ना मैदेरखौ
जाथ'बाय दे आगैमोन ओइ जायो लाखि खिन्थु दिनैनि दिना बोरैबा खिन्थु मोजां खेबजोबनो मोनोबा खिन्थु साबसिन जाबायमोन आरोना ओरैबायदि खनायाव थाबायब्रा मथा मथि माबसे मोनथाय मोजां नुजोबासै माब्रै माबासो थागौमोन खोमा ओमफ्राय दंमोन माने लाखिबो दिनैनि दिना खायसे फैबाबो नुफेरखायाखैदां खिन्थु जों दिनै मैदेर रायलायबोबाय थाखादोंमोन खुन फैजेननायनिफ्राय खिन्थु दिनै नुबाय आरोना बेनो दा मोनायावसो फैफिननाय टाइमाव बेक जानाय टाइमावसो लामायावसो थागोन नामाथाय खिन्थु थाबा हामगौ आरो मोजां दा नै बेसिम मोनफैबाय जिखुनु बेसिम मोनफैखो दा जों मथा मथि माबायावनो ओंखारदोंमोन दा 3:11 जालायबाय जों माबासोआव फैदोंमोनदां ना 1:45सो बा बिदियाव नैबे सरलपारा टु क'क्राझार खारग्रा बास नैबे बे गंसेल' खानदां आंनि मथे नायदो बे मोनसेल' जागोन हाद्रि खालामजोब्बाय खिन्थु नैबे जोंनि उनाव बाइक दंमोन आरो मा जाखो नै आयौ बेबो मानिया क'क्राझार नाम्बार ओमफ्राय बेनिफ्राय आरो मोनसे बोराय गारि दंबावोमोन ना बासआ बे बन्द' जाखोनाखै लामाखौथ' टिरि नै बे गंसेल'नो आं खोनानायाव बासआ खिन्थु दंबावो खोमा नैबे लकेसना बिराद मोजां गाहायखौ ओरै टार्निं ओरैबाव आरो बे टार्निंखौ बरिया नुयो बेनिफ्राय आरो बैयाव टार्निं बाहाय जंगल साफारि जाबाय दिनैनि दिना बेफोरबायदि फिल मोनो आरोना जंगल साफारि फैनायफोरबायदि नैबे मन्दिरा बेनो मन्दिरा आगोल पुलिसफोर थायोमोन आर्मिफोर थायोमोन गैला नै दा सिफायजोब्बाय दा सोर थायोथाय मिथिला बुंनो हाला बेलेग बिसोर क्वार्टारमोन खोमा बे दाबो थायोना औ दाबो दङ ओरैलाय नै बिसोर दं दाबो दङ नै आसोलफ्रा गसंनानै दंगासिनो उल्टा मानि बाजार होनो खोमा बेखौ ना आलदा होनबावथाय बेखौ बुंनो हाला आरोना मिथिला नै मोनहां जाथारबाय दा नायदो नै बिसोरनिथिं हनै बाजार होनदां बैयो बाजार ना मा नाम औवा बिफां दङ नै न'आनो बेसेबांबा गोजान ना बायफैया बायजायो मोनबाथ' बागान बानायनो मा बागान बानायगोन नों बाव लामा खाथियावसो बायगोन लामा खाथिखौ बागानसो बानायगोन मा बागान बानायगोन होनदों बिदिनो लामाथ' गयानो फायदासिन जागोन गया नायदो हनै ट्रेक्टराबो अनेक मानसिफोरखौ सरलपारा मोननायनि सिगां नैबे बिफाङाव बुहुत फट' लानाय नुबाय हो नुनो हागौ नोंसोरबो जायगाया बेनो सिख्लाफोरखौ बिराद फट' लानाय नुयो बेयाव फैबाथाय नैबे जाबाय बाजार मेन बाजारा बेनो नैबे आर्मि केम्प दङ नै ओरै दं बेनो बाजारा मा बारियाव बाजार जायो मिथिया देना दैलिथ' जाखानाय नङा बेनो समबार बिस्थिबार नंगौखौ होनो ना नङैखौ होनो नोंला बिस्थिबार सरलपारा बाजार नंगौ दा नंगौ आं मिथियालै नंगौना नङाथाय आं दा जों हाबबा मोनबाय आरो नैबेजों हाबगोन जों ओरै सिदा मा मोनो मिथिला बेजों थांनांगौ नेपालिफोर थायो बागान गयल'खालै नै सब तामुल गाछ तामुल गाछ गय तामुल गाछ मासे लांसैलै दाउखौ
फारौ फारौसो आं दाउसो सानदोंमोन फारौ फारौ Paro, paro. फारौ Paro. फारौ Munci. Hap dong. Deko. Hap nu nara. नुबाय Bondos dan. Set sande bos kuli. मोनबाय नै जों हाबनांगौ फाइनालि एन्ट्रि Saralpara. बेखौनो होनो सरलपारा बरिया नुयो भिउखौ नै Wah, sini ada. April masa. नै जों टार्निं Dukhan aku gila no. जे सिङावसो थांबाय दखाना बरिया फेस जाना मोजां जाबायथ' बाब गोबाव जाबायमोन नै दै Aku story lah beda. Soral bangga. हाजो जोब नै बेयावसो दं आरो बे बुस्थुआ नै आइ लाभ सरलपारा आरो बेयाव बिराद मानसिफोर फट' लानाय दङ बेयाव दखानजों ओरैबो नैबे दैजिं रेस्टुरेन्ट बेयाव सोंनि मा जाग्रा दङ सोर' मिस्टार लबा मानसियानो खालि दिनै Sasamni गेजेरावथ' माथाम नुबाय आं माथाम हरग्रा हरनोसै एसे बारा हरजागोन आरो दे बानायदो होनबालाय बेसेबां प्लेटआव 100 हरदो मैं अमा ड्राई फ्राई मोनसे मादो एकदम गोरा खालामदों थारमाने दाउ जाया नोंसोर दाउ लाबोनोसै पर्क ड्राई फ्राय ओमफ्राय चिकेन ड्राई फ्राय गैया मानो जाया जानो जायो बे बानायदों दा जेसेबां जाग्रा नांगौ अर्डार होखाबाय जोंना मथाबाया ओरैनो मथाबाया होनानै फैखांखाबाय आरो सलायनांगौनो गावनो लायफिनबाय मामोनलाय बायजान अमा ड्राई फ्राय मोननै ओमफ्राय सरलपारानि ना नै सरलपारा दैनि ना मोननै माना ना भुटाननि ना होनदों ना मादोंथाय ना दाब्लांनो टमेट' होदों ना अमायाव होदों दा देखायगोन र' रास्ता नै हाजोब अन्थाइजोब दै जिरि बोहैनाय दैया जाबाय दैया मारामजोबसै बादामालि बार खोलो खोलो बार अर सावदों नै मानसियानो खालि दिनै खिन्थु मोजां मोनदों मानसि खालिखाय सानाबो हाबसिगोन बारा गोबाव गैला जोंना मथाबायानो बेबायदि टाइमाव सफैबा साबसिन जायो सान्दुंआबो खम जागोन दै बोहैनाय मानसियाबो खम बरिया जाग्राया सफैबाय नै बेनोनो सरलपारानि माबाना नैबे अमा टमेट' नै बरिया सरलपारानि नामाव जै